खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोंनि सिगाङाव नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनानै फोस्रावदों जे गामि दानख'नाया एबसुनि एजेन्डा नङा, एबसुआ दाबिबो होआखै आरो बियो एबसुनि खामानिबो नङा। गामि दाजाबनायनि थाखायसो एबसुआ सानहर खामानि मावदों। मोजांनि बाथ्रा। नाथाय दिनैसिमबो जोङो मानगोनां दिपेन बर' बिथांखौ नैबे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय जेसेबांखिनि माने दफाफोर दङ, अर्थात बे बिटिआर एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय दाबि दैखांबाय थानाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो गामि सोसननाय आरो गामि दानख'नायनि माखासे बाथ्राफ्राबो रोखा रोखा लिरनानै लाबोजानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। नाथाय जोङो 2003 10 फेब्रुवारि मानाव गेदेर बेल्टि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा बिटिसि एकर्ड, बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों गामि सोसननायनि बाथ्राखौ जों दिनै लिरनानै लाबोजानायखौ जों नुनो मोन्दोंमोन। गामि दानख'नायनि बाथ्राया बे बिटिसि एकर्डआव गैयामोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, बर'निनो माखासे सेल्फिश लुबैसुला आखुनि लिडारफोरा बे पलिटिकेल सिट पावारखौ मोननो थाखायनो दिनैयो बिटिसिनि खावसे अंखखौ आसाम स्टेटआव हरनानै गावसोरनि मुलाम्फाखौ आन्दोआव लादों आरो बिनि गासैबो फोरमाना नैबे लेखा बिलाइनि माखासे दफाफोरानो फोरमान होयो। दा दिनै जिहेतु गामि दानख'नायनि बाथ्राया बेरखांदों आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनिनो नाम्बार 3.1 क्लजनि रमान 1 रमान 2 नाम्बाराव रोखा रोखा लिरनानै दोननायखौ जों दिनै नुनो मोन्दों जे inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by Bodo organizations. Contiguous माने बै समनि BTAD एरियाजों खाथि नांजाबनाय माखासे बर' गामिफोरखौ, जाय बर' गामिफोराव माने हेभिं मेजरिटी गोबां बिबांनि बर' सुबुंफोर थानाय बर' फिसाफोरनि गामिफोरखौ माने सोसननाय, जाय एरियाफ्रा थारमाने बिटिएडि एरियाजों क्लस माने नांजाबनानै दंमोन, बै कन्टिजियास खाथियाव नांजाबनानै थानाय माखासे गामिफोरखौ सोसनग्रोनायनि माखासे बाथ्रा। दा दिनैयो गामि सोसननायनि बाथ्राया जिहेतु फैबाय जेब्ला मोजांनि बाथ्रा। नाथाय बे 3.1 क्लजनि रमान 2 नाम्बाराव मा लिरनानै लाबोदों जे exclusion of villages currently under BTAD which are contiguous to non-6 scheduled areas and have majority non-tribal population. Non-tribal having majority गोनां non-tribal गामिफोरखौ दानख'नायनि माखासे बाथ्राफोरखौ बेवहाय मेनसन खालामनानै लाना फैनाय जादों। अब्ला दिनै खहाया सोरहा बांसिन? जोंसो नङा होमबा? दिनैयो 87तानिबो एसे बांसिन बर' गामिफोरखौ बिटिआर ओनसोलाव सोबाय, जोबोद मोजांनि बाथ्रा। बेराफारसेथिं दिनैयो जों खोनादों गासै 1200था नन ट्राइबेल गामिफोरखौ जोंनि बे बिटिआर ओनसोलनि सिंनिफ्राय दानख'नो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंनि 6 शिड्युल ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाफोरा दिनैयो थांगासिनो दङ। ड्रनजों सेन्सास खालामनाय, ड्रनजों ओरैनो सेन्सास खालामाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा दिनैयो गामि दानख'नांगौनि एजेन्डाया एबसुनि नङा होननानै जिथु मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोंनि सिगाङाव फोस्रावदों, मोजांनि बाथ्रा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानैनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा थांनाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन। बिथाङाबोथ' बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय सासे गोख्रों बिबानगिरिमोन। दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै सासे ओरैबायदि हारिनि सेन्टिमेन्टेल गोनां गोख्रों सासे लिडारमोन। दा दिनै बेवहाय गामि दानख'नांगौनि बाथ्राखौ लिरनानै लाबोनांगौनि मा दरखार दंमोन? जेबोथ' दरखार गैयामोन। आरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा। दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ जुदि थारैनो इमप्लिमेन्टेसन खालामोब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टनि बे हेडिं लाइनाव comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam बेफोरबायदि लिरना लाबोनाय जादों। माने मिनिङा बेनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे जों बर' हारिया बे आसाम स्टेटनि थिनानै दोनखानाय दाजानाय माखासे मेप बाउन्डारिफोरखौ जेबो बोफ्लेयालासिनो जेबो खहा खालामालासिनो
बे आसाम स्टेटआव गोरोबलायनानै मिलिजुलि रुजु रुमुयै रायजो जानोसै। अब्ला दिनै जों जाय हाखौ लानानै जोंनि बर' हारिनि जा राव हारिमु धोरोम सानस्रि गाननाय जोमनाय बेफोर गासै बिथिंखौ लानानै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय दावहा नांबोदोंमोन। बे 35 बोसोर सिगां 50 बोसोर सिगां आरो बै गारबोनाय जारिमिननि समनिफ्राय जा मोनसे बर' हारिनि सोदोमस्रि बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो सेपारेट मोनसे आलादा रायजोखौ जों दाबिबाय थादोंमोन। अब्ला जों बर' हारिया बै समनिफ्राय बेसेबांबा गोलाव समनिफ्राय जाय मोनथायखौ लानानै जाय थामोनथाखौ मोननो थाखायनो जों दिनै दावहा नांबोबाय थादोंमोन। दिनै नैबे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसननि जा बाथ्रा बे बाथ्राया जोंनि बे बेसेबांबा गोलाव सम दावहा नांबोनायनि जा बेसेन बे गोथारथि बेसेनखौ एसेब्लाबो गोसोम दागो फोनांदों होननानै आं दिनैनि दिनाव बुंनो नाजागोन। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? दिनै जों बर' हारिनि माखासे ओरैबायदि लिडारफोर दङ जायफोर लिडारफोरा दिनै खुनु मोनसे बाथ्रानि सिदुलथि गैला। दिनै बुङो मोनसे गाबोन बुङो मोनसे, मिथिगौना? आरो बुङोबो बुङो रायजो राजाखौनो जाम्बा जाम्बि खालामनानै रायजो राजानि बेसेनखौनो आन्दोआव दिनै फालांगि खालामहैनो नाजाबावो। आं मोनसे बाथ्रा बुंगोन, गोदो जों बर' हारिनि राजा रानिनि दिननिफ्राय लानानै बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उननिफ्राय जों बर' हारिनि गेजेराव जों बर' हारिनि थामोनथाखौ लानानै जों बर' माहारिनि राव हारिमु धोरोम सानस्रिखौ लानानै जों बर' माहारिनि इयुन जेनेरेसनफोरखौ लानानै आपकामिं इयुन जेनेरेसनफोरखौ लानानै मोजां मोनसे थामोनथानि प्लेटफर्म गायसनना गालांनांगौनि थाखाय थांखि लानानै खामानि मावग्रा दा समाव जों बर' हारिनि बिखायाव लिडार गैला। मिथिबाय? 80-90% दा समनि बर' लिडारफोरा गावबा गावनि पार्सनेल प्रपार्टि आरजिनायाव दिनै बिसोर बेस्थ', गावबा गावनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय दिनै बिसोर रायजोनि बेसेनखौ बहाबा फालांगि खालामहैदों। आरो गोनांथि जाथारोब्ला बिसोरो गावसोरनि नांनाय बायदिखौ लुबैनाय बायदिखौ मोनहास'आ मोननाय बायदिब्ला बैफोरबायदि माखासे लिडारफोरा लाजिया फांजिया, लाजिनायबो गैया बिसोरनाव, रायजो राजानि सिगाङाव फैनानै माखासे गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ आरोबाव खुगानि गोदै गोदै सुर होहाबलायनाय रावखौ बुंफ्लाफैनानै बिसोरो बुरखायफैनो जाम्बा जाम्बि खालामफैनो नाजाफैबाय थानाय माखासे नुथायफोरखौबो जों दिनै नुगासिनो दङ। बैफोरबायदि गोसोम गोसोनि अहंगार गोसोनि लिडार्सफोरा मालाबाबो गोजोननाय गैया। जेसेबांनो मोनो एसेबांनो बिसोरो लाबाय थागोन। बिसोरा मालाबाबो मा जोबनाय गैया बिसोरनि लुबैनाया। आरो गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय गोनांथि जाथारोब्ला सुबिदा मोनोब्ला लामा मोनोब्ला जों बर' माहारिखौ माबा मोनसे समाव बिसोरो फाननानै डिस्ट्रय खालामजोबलांनो हागौ। गोसोआव लाखि, दिनै बर' माहारिनि माखासे थामोनथानि थाखाय बर' माहारिनि माखासे डिमान्ड्सफोरनि माखासे बेसेनफोरखौ लानानै बर' हारिनि बिखायाव ओरैबायदि गाज्रि थाखोनि लिडारफोरा जोनोम जाफैगोन दिनैनि बे समाव, बेखौ जानो हागौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बर' बिदा फंबायमोना सिमाङावबो सानाखैमोन। नाथाय जों दिनै नुदों हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिन थै होनायनि उनावहाय जों दिनै BSc मोनबाय, BTC मोनबाय, बिनि उनावहाय नै BTR बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामलाना फैनाय जाबाय। आरो BTR बायदि जा एग्रिमेन्ट बेवहायथ' गोबां रोखोमनि पलिटिकेल गेम प्लेया गुदिनिफ्रायनो गुनजेट अरखानाय। आरो बे गुनजेटआ रावबो गुबुन हारि नङा, बर'निनो गुनजेट। जाय बर'नि गुनजेटफोरा गुबुन हारिजों खिबु थाफानानै गुबुन हारिनि सापर्टिं रलाव खामानि मावफ्लानानै दिनै बर' हारिनि बेसेनखौनो फाननो नाजानाय माखासे फोरमानफोरखौ जों दिनै एसेब्लाबो हमदांहरनो हादों। दिनै जाय BTR एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बाथ्रा बुंबाय थादों, खालाम, बादा गैया, इमप्लिमेन्टेसन खालामदो। नाथाय मोनसे बाथ्रानि फिननायखौ हो। जुदि थारैनो BTR एग्रिमेन्टआ इमप्लिमेन्टेसन खालामजामारोब्ला बा खालामोब्ला दिनै मोनसेल' कुइसन सोंथि खालामगोन आङो। दा समाव जों बर' हारिनि गेजेराव इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि, बे BTRखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय रोनावबाय थायो, बाथ्रा बुंबाय थायो। नोंथांमोना फिननाय हो, आंनो नाङा फिननायखौ। बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो, बर' रायजो राजाफोरनो फिननाय हो। BTR एग्रिमेन्टआ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामजामारोब्ला BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बे 9.4 क्लजनि जा बाथ्रा खोनासं, क्रिमिनल केसेस registered against members of NDP factions for non-heinous
crime shall be withdrawn by government of Assam as per procedure established by law. Criminal cases registered in connection with heinous non-heinous दायजों जायफोर मानगोनां एनडि ब्रादार्सनि मुङाव केस रेजिस्ट्रेशन जानानै दङ बैसोरखौ कर्टआव हाइकर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों रेहाय होनाय जागोन। नाथाय जायफोरना हाइनियास दायजों रेजिस्ट्रेशन जानानै दङ केसआ बैसोर मालाबाबो कन्सिडार गैया। अब्ला इमप्लिमेन्टेशन खालामजायोब्ला बे 9.4 क्लजनि बायदियै जायफोर मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव हाइनियास केसआ रेजिस्टार जानानै दङ बिसोरो लाइफ टाइम जोबथेसालियाव थानांगोन, हयतोबा माखासे दाय दन्दनि गेजेरजों बिसोरखौ हें खालामगोन, फासिबो होनो हागौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा दिनैयो बिनि फिननायखौ जायफोर इमप्लिमेन्टेशन खालामनांगौनि बाथ्रा बुंबाय दं बिसोर बर' रायजो राजाफोरनो फिननाय हो। बर' माहारिनि बर' फिसाफोरखौ जाम्बा जाम्बि दा खालाम। बर' माहारिनि इयुन जेनेरेसनफोरखौ आपकामिं इयुन जेनेरेसनफोरखौ फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाम्बा जन्था खालामनो दा नाजा। आरो आं दिनै बुंगोन बे भिडिअनि गेजेरजों बर' हारिनि बिखायाव दिनैनि बे समसिमहालागै जेसेबांखिनि फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ रावनिबो खोथाजों दा गोजोम, रावनिबो गोदै गोदै रावजों नोंसोरनि बे मेन्टेलिटिनि जा बेसेन बेखौ दा फालांगिजों ओरैनो ओइलाम दा खालामना ला। नोंसोरो स्टाडि खालाम बिटिआर एग्रिमेन्टआ जोंनि थाखाय थारैनो मा आरो बै 2003 10 फेब्रुवारियाव बानायनाय बिटिसि एकर्डआ जों बर' हारिनि थाखाय मा गोसो होनानै खोनासं। दिनैयो बिटिसि एकर्डनि गेजेरजों उनावहाय बिटिसिनि सासे सिफआ केबिनेट मिनिस्टारिंमोन, बिटिसिनि बै समनि सासे इएमआ स्टेट मिनिस्टारिंमोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बे बिटिसिखौ सासे डिसिनि आन्दारावसो दिनै सालायजा होबाय। दिनै प्रमद बर' बिथाङा सासे सिइएम जेसेबांखिनि माने एमसिएलएफोर दङ बिनि जाबाय बे सासे लिडार आरो दिनै बै एमसिएलएफोरनि सासे सिएमनि सायाव सिइअ आरो बेनि माखासे गोजौ लेभेलाव डिसिनि माखासे अर्डार्स माखासे साजेसन मोनाब्ला जोंनि बे बिटिसि ओनसोलाव खामानिफोरखौबो दिनै गोसोबायदि मावनो हाया। डिसिनि आन्दाराव थानानै खामानि मावनाय बाथ्रा बुंनांगौ जानाय माने आसाम स्टेटनि आन्दाराव अलरेडि 5 बोसोर जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा गादब जानानै सालायजाबाय। बेबो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि थाखायनो जायनि थाखाय थांनाय बावैसो मोनसे सिगाङाव आसाम एसेम्ब्लिया जोंनि बे बिटिसि एसेम्ब्लियाव बाजेट सेसनखौ गावसोरनि गोसो बायदि खुंफैदों। बे आसाम एसेम्ब्लिया बिटिसि एसेम्ब्लियाव फैनानै बाजेट सेसन खुंफैनायखौ लानानै रंजादों, आखाइ खबदों। नाथाय बे आसाम स्टेटआ गावसोरनि माखासे पावारफोरखौ जोंनि बे बिटिसिनि न'नि सेथलायाव फैनानै बिसोरो दिन्थिलांबाय। एसे गोथौ गोसोजों साननानै नाय बबे लामाजों थांगासिनो दङ। आरो दा समनि जेसेबांखिनि बर' लिडारफोर दङ गावबा गावनि सिट पावारनि थाखाय गावबा गावनि धोन सम्पति आरजिनो थाखाय जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसननि बेसेनजों लोगोसे बर' माहारिनि माखासे थामोनथानि बेसेनखौ फालांगि खालामलांबाय थागोन ना। दिनै एसे गाबोन एसे बेफोरबायदिनो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बर' माहारिया मोनसे खैफोदनि लामायाव फैगोन आरो अलरेडि एसे एसे थांगासिनो दङ। बेखायनो एलार्ट जा, बै गोसोम गोसोनि अहंकार गोसोनि माखासे लिडारफोरखौ जोङो दिनै किक आउट खालामनायनि सम। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।